Hello, hi everyone. खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दं ओमफ्रायो जोंहा फुंजानि नै लुनदान लाद्रा लुद्रा ओंखारजोबलायबाय आरोना लोगोफोर दा अफाय थांनो नागिरदों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो जाय आंनि भिडिअआव नोंथांमोना गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामना हो बेल आइकनखौबो थुना हो आरो जायहा गोजाम बिसोरथ' सापर्ट खालामखायो जाहैबाय नालाय ओमफ्राय दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदोंलाय आरोना फुंजानि दुगैया लोबा देलायनायल' आरो देलायाखै जेबो देलायाखै लोगोफोर देलायनाया ओमफ्राय दुगैयासै आरोना ओरैनो ओंखारबाय जोङो फैनानै खामानिबो मावफैनांगौ जिहेतु লাগা টাইমে এটাও হয় না যখন পূজার মধ্যে লাগে ওই টাইমে হয় না नै দুথुरा बिबारा दाख्लै फुजा टाइमावहाय बिराद नागिरदों आरोना गैयामोन ओमफ्राय दासो जाफिनबाय आइलाम तो आइलाम पाइलाम আর কি না লাগবে না দ্রুপদকে ছাড়িয়ে দে ওগুলো চুল কাটতে গেল এই জন্য আমরা কি চল সবাই চল তোরা পিছনে চপ্পলটাও উল্টা পড়ে রে ওই বাচ্চাটা কবে যে শিখবো কি দেখতেছিস কি দ্রুপদ আমাকে দেখতেছে फोथारखौ हालेवजोब्बाय मानि थाखाय ना जानो फैमारदों आरोना जों जानोसो फैदों मर्निं टामि फुल खालामनोसो फैदों आरोना हेलो भैया हम काले तो क्या हुआ दिल वाले बे बाजिनाव फैदों आरोना लोगोफोर लेंहरदों इनभाइट खालामदों प्रसाद जानो नै जोंना फिसालाया बाहाय फैबाथाय जि गेलेफैयो जायगे विश्वकर्मा पूजा मंगलवार को है ना हाँ हर सप्ताह में 3 दिन तो खाते ही नहीं है हर सप्ताह में मंगलवार को नहीं बृहस्पतिवार को नहीं सब बहुत हम लोग भी हो गई है ये गोरी हो गई है हम अगला संडे को रखेंगे अच्छा साइजेगा बच्चा लोग को अच्छा लगता है हम धीरे रखते हैं थांफिनसै लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय ओमफ्राय लोगोजों आंहा सिन्दुर फुनबोयिनि बुंजाबाय आरोना ओमफ्राय आंहा मा जायोथाय गरमाव माबा फुननो बाजोबग्रासो जाबाय आङो मानसिफ्रा सानगोन फिसाय अननो रोङा ओमफ्राय बिदि नङा आरोना फिसाय अननो रोङाबा आं नैबे बुस्थुखौबो गाननाय नङामोन ओमफ्राय आङो दा गरमाव एसे बाथ'यो आरोना गोजां बोथोराव ब्ला ब्ला फुनना ओंखारसां गथ'आ जि नायबाय आंखौ हाँ रहता है शायद चल हम लोग के साथ चलो इसको हम लेते आते हैं इसको अंदर गेट तक बता दीजिएगा इसको किसको इसको अंदर गेट तक मतलब चिकन खरीद के इसको दे दीजिएगा अच्छा हाँ थांफिनसै जाखांबाय लोंखांबाय थांफिनसै दे बिथाङा लांफैबाय
अमा लायनो अमा लायनो थांसैलाय दिनैबो जुब जुब अखायाव बोराय बुरै गथ' गथाय बेरायनोसैलाय जोंहाफोर आं जेबो फुनाखै खामसावसाव खामसेवसेव खुगायाबो गोसोमसोमसो जाबाय लोगोफोर अखाया नै लोगोफोर जोंहा फुल गायनो नुदों मालाय जायगायाव थाबा हाखौबो बायनाङो लोगोफोर बेसे हायावनो 100 रुपिस लाजादों बेसे हायावनो 100 रुपिस नै थफाफा बारनोसै आरोना ओंखायनो अन्थाव बाथाव लाबोनानै बस्थायाव दोननाया गोबावानो जाबायमोन बस्था फिसायावहाय आहाय दासो बेसारा हां मोनदोंदां टाबावहाय ओमफ्राय नैबे बिथाङा नैबेयावहाय मा गायनो बानायगोन उनावसो नोंथांमोना नुसिगोन आरोना बे हाखौहाय बाहाय लाइ दुन्दिया गायनांसिगोन ना बिफा आलुबो गायगोन मालदाङाना हरलाय जोंनि मालदां गोदो हेन्डसामथारमोन दा बुजोब्बाय सोटा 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 गासिखौबो लखबा मैदेर खि माथो गथा खाजोबनायसो लोगोफोर मालाय बोरायना गोदान आनबक्सिं हेहेहे माबायदि मोजां गुरै कम्फर्टेबल जागोन गाननो बेरायनायनि मानायनि नङा आरोना लोगोफोर गावनि डिउटिनिसो ओमफ्रायो गाव कम्फर्टेबल मोनैखाय बायथ'वाखैमोन दस्रायावहाय ओमफ्राय दिनै लाबोबाय आरो कम्फर्टेबल ओमफ्राय नैबे चार्ज होग्रा टर्च माबायदि जायो ट्राइ खालामनायनोसै आरो रेडि एभार रेडि DL100 चार्जनि एखनबा कारेन्ट थांस्रोयो ओंखायनो बोरायनि आरोना लोगोफोर गावनो खामायदों नालाय गाव गानाबा सोर गानबावनो लोगोफोर मजा मजा ना